सावजानानै जाहैथों गोदायाखै ए लाइट होनानैल' थांबाय माथो बिलाय नोंथाङा गोसा हरफिनबाय ना रोखा हरनाय लोगो आं हाबनो र' राव फैयाहाय फैनाय नङा बायदि मोनदों सोरो बिदाबो फंबायबो होजोब्बाय दखान गंसे नङा बे बेलेग बेलेग मा दखान होनो मालाय खामायनानै लाखाबायना बिसोरो बोरमाबो गुबुं जाथारबाय नालाय अथ्र' रामदुसुआ बेसेबां माया बोरमाया 16 बस्थामोनाबो 16 गुमै ओं मेथाइ गुमै बस्थामोनाबो 16 मेथाइ कम्पानिया ओइ थेङाजारनि थाहैदों माबा बेंगालरावसो थेङाजारनि थाहैनाय आंहा फैसा बिहरनांगौ र' रमान्स अफिसियेल अन थेंक इउ आब' ओं खबर सबरा बोरै बिहरनांगौ मोजां आंहा ना फैसा बोरायनाव होमबाबो आंहा दख'ना लायनो थांनांगौ गुवाहाटि ब्रह्म मिटिङाव so sweet खालमानसि माबायाव 2025 आव जोंनि गफुराव दा 24 आवहाय गुवाहाटि बाथौफुरियाव ओमफ्रायो फैगोन बोसोर 2025 आवहाय जोंनि बरफुख्रि माने जोंनि गफुर आरो अबेयाव जायो बेखौ मिथिया बरफुख्रियाव जाबा हामगौ गेजेर जायो दिमालुआवबो गोजानद्राय सिनायनो ना मायाव खावबोखै दां माबायाव खारथिंबारियाव जागोनदां सल'थायाव अबे मोनसेया गुमै नङा बेनो माथो मोनथामसो जाखांदों लाय खारथिंबारिखै वाव निउ गस्ला आलिसि रमान्स आब' खबरा मोजां ना बेलाय बे नङा होमबालाय बैसो नङा इयो आं दा नायनाया ओइ होना अबाव थांदों ना होमबा न'आव थां मा मोनदों दसे नङा नोंखौ कमेन्ट हरदो दे कमेन्ट सोर सोर दङ वेलकाम टु लाइफ सान remember देखा तुमको सबसे थांसैनो
जोंहा अनजालि गयारि हेलौ आदा बुंहरदों आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद खबर सबरा मारै खोन्थाहरलाय दे अनजालि गयारि ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय देलाय कमेन्टआव माइनाव नार्जारि हेलौ होनहरदों हेलौ आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद खबर सबरा मोजां ना माइनाव लाइक होआखैबा लाइक होदो दे कमेन्ट लोगोफोर कमेन्ट
जोंहा सोदोम कुक फैदों, आब' फैदों। लाइक एन्ड भिउ ल' सना फैसाल' फैदोंमोन। अह नंगौ नामा आब'? खबर सबरा मोजां ना आब'? मा ओंख्रि संखो आब'? हाय मा जाबावगोन?